बेलाय अमा बेदर नायना लादो लोगोफोर अमा बेदर संदो फस्लाखौ जानाय ने बेनि उनाव फस्ला बेलाय थालिर फस्ला संनाया रानबायानो बेनि उनाव उगनि जला नन्दिता बिमानि फेभरेट प्रेम जाबाथाय आं बायना होनो हाया गोदो जोंनि बेबायदिनो जालाय जालाय दामफ्ला जना जायो डाइनिं टेबोल दङ जाया गाहाम मोना बेयाव बेसे बारा जाबाय Banana bikin segala. Boleh. Lo jalan apa temen? Mende. Itu tradisi doang. Sampai